हैदोंब्लाथ' गबाय साला बेखौ हैयामोनब्ला आरो जों मा खालामबावगौमोन मिथिगौ नों हस्पिटालाव दंबाय दङ नाथाय जों बिथिं गामिनि हिन्जाव माखासेफ्रा लोगो नांनानै लावगिखौ ओरैबायदि साजा होदों आरो बे माब्लाबाबो बेबायदि गोरोन्थि खामानि मावनाय नंला होदोंथ' मोजाङैनो होदों जों बेखौहाय औ दे फैसाखौ हैबायबाथ' हैबाय मोजाङानो फैसाखौ हैयाखैमोनब्ला बेखौ मा खालामगौमोन जोंसो मिथिगौ औ दायो फैगासिनो नामा दे होमबालाय दे होमबालाय आं ओंखाम ओंख्रि संनानै दोनगोन दे गुदुं गुदुंनो नोंसोर फैनानै जाफैनोल' मोननाय बायदि मा खालामगासिनो दाउखा फै जिराय फै न'आव रावबो गैया हारसिंखायनो टिभिफोरखौनो नायलाबायगासिनो आङो जिरायबाय थाला बारा सम गैया खामानि दंसोयो न'आव ओमफ्राय लावगिया गावनि खोथा होनाय बायदि फैसाखौलाय हैबायना हैयाखैनो बिलाय हैबायनो आं दा बावैसो आदामोनजों रायलायहरदोंमोन फैसाखौ हैबायनो हैबायबाथ' हैबायसै हैयामोनब्ला बेखौ दानो थांनानै आरो मा खालामहैबावगौमोन हैबायनो हैनायालाय जानांगौ दायो डक्टरजों बिल होगासिनो नामाथाय दसेनि उनाव थांगासिनो होननानै बुंहरदों आरो दे बिदिब्लालाय मोजाङानो जाबाय आं थांनोसै दे बेखौनो खबर लानो फैब्रबदोंमोन आं आबौ नोंथ' नोंनि गाननाय जोमनाय जेबोखौनो लाबोआसै दाथ' नोंहा दुगैनो नांगौमोन दा नों माखौ गानगोन दे नों खमसे खम नोंनि गाननाय जोमनाय गांनैसो लानानैथ' फैफामोन आरो नोंनि फरायनाय बिजाबखौथ' नोङो लानानै फैफानो हायोमोन ना दाथ' नों दुगैनानै माखौ गाननांगौ जाखो दे आं दुगैनो बादों आबै आं दुगैला दिनैसो दुगैनो बागोन नोङो गाबोनथ' दुगैनो नांगोन ना नङाब्लालाय ओंखाम ओंख्रि मोनखाबाय एसे जानानै थां आं नोंनो फैसा हरनो नोंनि गाननाय जोमनाय गांनैसो बायना लाना फैब्लानो जाबाय नांथ'आ आबै गाननाय जोमनाय जेबो नांथ'आ मानोथो फैसा गारनो ओरैनो गोनांथार जायोब्ला न'आव थांनानै लानानै फैगोन आं आबै गावनि न' थानानैबो गावनि न'आव थानो गोजोनलायै माबायदि संसार जाखो आंनि गावनि न' थानानै मालायनि न'आवलाय बेसेथो थानो आरो न'आव थानो माब्रै आबै न'खराव बेबायदि एथ' नांलाय खमलाय दावराव दावसियाव माब्रै गोजोननो आबै न'खरखौ माब्रै मोजां खालामबावगोन आबै न'खरा आंनि मोजां जाबावगोन ना जानो नांगोन न'खरा मोजां जानो नांगोन आंनि फिसाजोखौ सोर असान्थि खालामग्रा बे आंनि फिसाजोआ रावखौबो लिंनानै न' सिङाव सोनानै दोनाखै बे गावसो हारसिङै फैनानै आंनि फिसानि न'आव हाबनानै थादों आंनि फिसौनि गासै सम्पथिफोरखौ बे लुथिना लानो नागिरदों आं बिनि गासै खायदा बोरायखौ मिथिगौ मानो थिग जायो जानो आं दङ आबौ आं थिग खालामगोन नोंनि न'खरखौ मैया दाखालि न'आव हाबफैनानै न'आव जायगा लानानै एथ' दादागिरि दिन्थिनो आंनो बे खोथाखौ सिगांनो खोन्थानायमोनब्ला दिनै बेसेबांखिनि आग बारिना फैनायानो नङामोन नोंसोरनो गोरोन्थि मावदों आबौ नोंनि नोंमायाथ' खोन्थाखानाय नङा नोंथ' जोंनो खोन्थानो हायोमोन ना माब्लाबानो बेखौ न'निफ्राय गेट आउट खालामगौमोन आङो सोरांस्रि ओंखाम ओंख्रि मोनबायब्ला खुरैदो थां एसे जाना लानानै थांनि आं बिसोरनि न'आव र' इसा बिफा गासैखौबो एथ' गरमा गरमि खालामजोबजाया नायबाव एसे सम होबाव सोलायनोबो हागौ जानो हागौ जों साननानै नायाखै आंनि फिसाजोनिबो माखासे गोरोन्थिबो जानो हागौ नङाब्ला हौवायाबोथ' ओरैनो बिना दायाव रावखौबो राया बुवाना हयथ' आंनि फिसाजोआबो एसे गाज्रि आखलनि बाहायदोंदां बेनिखायनोसो बिदि जादों जि जाबाय लामा ससेयाव इसानि गोरबोआव फैदोंब्लाबोथ' बिसोर हौवा हिन्जाव महरै गोरोबनानै दङना हौवा हिन्जाव नालाय नांलाय खमलायाथ' जाखागोन नांलाय खमलायदोंब्लाबो बिसोरहाबो अनलायनाय दङ एसां हरखाबै जेबो गाज्रि सानथ'नो नाङा र' साननोबो गोनां उन सिगां मानोना जोंहा फिसाजोआनो मान सनमान थांगोन हौवा मानसिफ्रालाय मा खाय जेबो सिन गैया नाथाय जोंहानि इसायासो बयजोंबो मिनिजानाय जागोन सिगांबो डक्टरजोंनो बेसेबां दावराव दावसि जाखाबाय आरो बिनि उनाव रोनजोंबोथ' खम दावराव दावसि नांलाय खमलाय बुलाय बेसां मा जानानै थांबाय बेसेरा थैनानैसो थांबाय रोना नाथाय दाथ' रियाना गोरोबनानै दङ रियानखौबो जुदि जोङो बेबायदि होखारहरोब्ला न'निफ्राय मानसिफोरा बैसोरखौ साननाय नङा हौवा मानसिफोरखौ साननाय नङा जोंहानि इसाखौसो मानसिफोरा गाज्रि होनगोन खुलुमखिनि बिसो आखल गैरोङै जानांगौ हिन्जावानो गाज्रि बिनिखायनो सिगांनि हौवाखौबो जाना लाबाय दानिखौबो बिनो होखारहरबाय होननानै जोंहानि फिसाजोआसो बरना मोनसोगोन बाजै ओइ बाजै दंना गैयाब्रा न'आवलाय सोर गाबज्रिदोंथाय नायहैलाय देहा सोर जानो अलंबार जागोन आरो बे अलंबारनि माथो बायदि खोनादों आं हिन्जावजों ओंखाम संना होजायाखै बे ओंखाम नागिरनो फैलायाखै बे दं माथो गासैबो न'आवनो गाबज्रिबाबो माथो सेंलायाखै माथो बाजै बिदि नङाहाय मा आं सोर होननानैसो सानदोंमोन हानावलाय माथो गाबज्रिबाय थालायनांगौ सिङाव हाबबोखानो हाया होमबा मा फंबाय अलंबार मा अलंबार नोंखौलाय माथो
राथाबथाब खाथिं-थिं उदै फिसा मेगनल' मेगन गिदिर खर'ल' खर' गिदिर जायब्राब्रासो नुथारबाय माथो। थै आवसाव फंबाय फैदों जिरायनो होननानै सुखु दुखु रायलायनो हाया मा बेलाय जिरायफै हा माथोमोन मा खबरमोन? जिराय दे थां सियार लाना होफै थां जिरायबाय थाला आंनो फानलु दङबा हरथ'लाय जोंहाना दाखालि बाजाराव फानलुखौनो लाबोआसैनो न'आवबो गैया फानलु दंफां दंब्लाबो फिथाइयानो थायाखै ओंख्रियाव होनो फानलुआनो गैया फानलु हरथ'लाय दङबा नांगौबा उनाव होफैफिनगोन आं लाबोबा। फानलु लांनायखौनो होफैफिननो नांलायगौ नामा होफैफिनाबाबो जायो दङ फानलुआलाय दाखालि लाबोदों आं बाजारनिफ्राय लाना थांबानो जाबाय दा। ओइ रबार हिनजावालाय माब्रै ओंखाम ओंख्रि समबायदि संना होदोंना होआखै? गोदोथ' नोंनि नोमबाजै माने नोंनि बाजै सोरांस्रिया थानाय समावथ' नोंनि हिनजावाथ' दुम दाखाल न' बां जेबो मिथिया संनाय खुरनाय खाखबरथ' गैखायामोन जायोमोन नों बिबाजैनि संनाय आराम अफिसनि सिगांबो बिबाजै संबासो मोनजाबाय हिनजावाथ' भरसा गैखाया दा बिबाजै फैनाय लोगो लोगो बिदा बिबाजैया जुदा जानाय लोगो लोगो माथो मानसिया खख्रेबख्रेबसो जाथारबाय मा बिदा बिबाजै जुदा जानायनि उनाव ओंखाम ओंख्रिखौबो नोंसो संनो गोनां जाबाय नामा माथो हिनजाव बिदि फानलु नागिरलायनो जाथारबाय नोंलाय? बिदि नङालै जोमैयानो सङो संनायालाय खिन्थु दिनै जोमैया बाहेरायाव ओंखारलांदों बेनिखायनो आं संदों फानलु नांगौनो फानलु हानना हरबानो जाबाय। र' आं लायनानै फैनि। बाजै नोंसोरो आंनि जिदाव ना जोमैनि जिदाव जुदा जाखोलै बाजै नोंसोरबो जुदा जानायनि उनाव न'आवनो थानो गोजोनैसो जालांबाय न'खौनो दरसिसो मोनग्रा जाबायलै बाजै। बेथ' जाखासिगोनथ' आरो माथो खालामनो बिजावजालिजों बिजावजालि गोरोबज्लायलायनोनो हायाब्लालाय जुदायाथ' जाखानांगोन ना। दा सान नोङो जों जुदा जादोंब्लाबो नोंसोरखौ नागारबाय होननानै जों नोंसोरखौ नागाराखै आं सिन्था जायो आं जुदा जादोंब्लाबो आं नोंसोरखौ सानहरबाय थायो माब्रैबा सोलिदों माब्रैबा दङ होननानै नाथाय मा खालामनो जोमैनि थाखायनो जुदा जानो गोनां जादों। जों जुदि जमा थाजाबबाय थानानै आंनो गासै न'खरनि बिबान न'खरनि दायित्वखौ लाजोबोबा जोमैया न'खरनि बिबान आरो न'खरनि दायित्वफोरखौ बियो बुजिनाय नङा रोंनाय नङा थैजासिम बियो बेबायदि आलावरि आदाम जारियैनो थांगोन बेनिखायनो बेखौ बुजिथों होननानैबो जोङो साइड जानाय जाबाय आरो नांलाय खमलायानो माथो बारानि सायाव बारा जालांबाय थाबायमोन बेनिखायनो आलादा जास्रानोसै होननानैनो जानाय बायदि जाबाय। जिंगादासि जों दङ ना माबा मोनसे जायोब्ला र' थाथ' दे आं फानलुखौ लानानै फैनि। माथो आबौ जाफुं दंफैयो आबौ जाफुं माला फैया नोङो? आं मैया फैदों आबौ आं आबैमोननि न'आवनो थानोसै। दे आबैमोननि न'आवनो थादो आरो आबैमोनाबो रावबो गैखाया बोराय बुरै सानैल'खा नोंनो थादो ओमफ्राय न'आव गासैबो मोजाङानो ना? औ आबौ गासैबो मोजां। बे बाजै सोरांस्रियासो मा ओंख्रि संदोंथाय बिनि ओंख्रि संनाय मोनजायैयाबो जा गोबाव जाबाय र' नाहैनानै ओंख्रि मोजांबाथाय जानोबो थांखागोन आं। बाजैमोनाथ' हस्पिटालावबो जानाय लोंनाया मोजां जाखायाखै बिसोर फैयैनि सिगाङावनो गुदुं गुदुं संहैनोसै आं ओंखाम ओंख्रि। आइ ओइ आयै सोर आइखौ गाबज्रिदों नोंलाय? रावबो आइ गैया बेयाव। दाउखा ओइ दाउखा नों मानो बिदि नों न'आव मानो थांफिनासै दाउखा? आंलाय नोंनि न'आव मानो थांनांगौ जाखो? दाउखा नों आंखौ एथ' दुखु मोनहाबनानै थाबाय। ओइ दाउखा आं नोंखौनो लांनो फैफिनदोंलै। आरे हौवा हिनजाव एसे नांलायबाय खमलायबाय बुलायबाय बेयावनो नोङो एफा बेबायदि आंखौ गारनानै न'आव थाफैनांगौ जाहैबाय आरो थांफिननो हाया नोङो। दे दाबो जियानो जाया आंखौ निमाहा होदो दाउखा आरो आं नोंखौ लांनो फैदों थौदो थांफिननोसै आं नोंखौनो लांनो होननानै फैखादोंमोन थौदो दाउखा थांफिननोसैथ' न'आव थौ। आइयाबो बेमार गोसा जानानै दङ आफायाबो दाखालि गारि एक्सिडेन्ट जानानै आथिं बायनानै दङ न'आव खामानि मावनो दांनोबो जा खस्थ' जानानै दङ। दाउखा थौदो न'आव थांनोसै आइया नोंखौ लांफैनो थिनदों थौदो दाउखा थांगोन ना दाउखा? न'आव गासैबो खैफोदाव दङ बेनिखायनोसो दा आंखौ मावनो थाखायसो नांगौ जादों नङा होनब्ला? आं न'आव फैनो थाफैनाया बेसे गोबाव जाखो? नोंनो जुदि आंखौ नांफिनगौमोनब्ला आं फैखांनायनि उनावनो मानो लांफैयाखै? दिनै मास मोननै गाहाम जाबाय आं न'आव फैनानै थाफैनाया दिनैसो आंखौ गोसोखांदों? गोसोथ' खांनाय नङामोन मानोना बिमायाबो बेमार जादों बिफायाबो आथिं बायनानै दङब्ला नोंथ' खुरियाखा मावनो दा आंखौ मावनो थाखायसो लांफैदों आरोना नोंसोरो? आं थाङा थां गाबागाव आंखौ मानो लांफैनांगौ दरखार गैया आंखौ लांफैनो आं बेयावनो थागोन आं न'आवनो थानोसै थांला आङो नोंसिनि न'आव थां एफा थाखा फैसा गोनांखा माथो नोंस्रालाय थाखा फैसाफोरखौ ओरैनोसो नोंसोरो लोंनाय जानाय ना बेदर जानायावनो गारजोबो खामानि मावग्रा सासे लानानै दोन आरो। हामारि दाउखा आं नोंनियाव निमाहा बिबायथ'
संसाराव सोर दं हौवा हिनजाव नांलायै बुलायै रावहाबो गैया बयबो नांलायखायो बुलायखायो एसे एनै खोथायाव बेबायदिनो जोंहाबो एसे एनै नांलाय खमलाय जाबाय बेयावनो नोंदि इदि फैना थाफैनाया नोंनिखौ मोजां जायाखै नों साननानै नाय दावखा आंनि थाखायबो नोंखौ नांगौ आंनि थाखाय नों गोनांथि आरो नोंनि थाखाय आं गोनांथि औ जानो हागौ दिनै नोंनि थाखाय गोनांथि जानानै फैयाखै नोंहा देहा आथिं आखाइ गासैबो थिग दङखायनो आरो दिनै नोंखौ नोंनि बिमाया दङ होननानैसो नोंखौ बेयाव दोनदों लाखिदों नोंनि बिमाबो गैया जाथोंमोनलाय नोंबो बेमाराव गोग्लैथोंमोनलाय नोंनि बिदा बिबाजैया नोंखौ अराय समनि थाखाय नायगौमोन नामा नायनाय नङा जिसां जिब्लाबो आंनो नोंखौ सानसे नायनो नांखागोन आरो आंखौ नोंनो नायनो नांखागोन बिनिखायनो दावखा एसे एनै खोथाखौ हेब्बाय दाथासै थौदो दावखा न'आव थांनोसै थौ आं थाङा होनदों नालाय आं थांनायानोसै आंनि न'खराव बेसेबां गिदिर खैफोद जानानै दङ नों मिथिगौ आंनि हौवाब्ला नोङो आंनि न'खरनि खैफोदखौबो नोङो खबर मोनगौमोन नाथाय नोंथ' गैया खबरानो गैया आंनि आदाया मालायफोरजों फाननाय जानानै बेसेबां मोसौ बायदि पुलिसफोरजों बुजानानै हस्पिटालाव दंहैयो थाखा फैसानि बेसेबां सिन्था जादों बेसेबां खारामाराव जादों नों बेफोरखौ उदिस लादों खबर लादों नोंहाबो मोन्थाय दङमोन गोमथा आंनि हौवा जानानै आं न'आव दंफैयोमोनब्लाबो नों सोरनिफ्रायबा खबर मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो नोंथ' खबर लानो नांगौमोन जे आंनि हिन्जावनि बिदाया मालायजों फाननाय जादों माब्रैथो एसे खबर लाहैनि माब्रैथो मा जानानै दं एसे थाखा फैसा नांगौ जादों नामा नोंथ' एसेबाबो खबर लानो हायोमोन ना नोंथ' गैया दा हिन्जावखौ न'खराव गोनांथि जानायखायसो लांनो फैफिनदों नोङो थां आं थांनायाव गैया आंनि आदाया हस्पिटालनिफ्राय फैगासिनो आं बिसोरनि थाखाय ओंखाम ओंख्रि संना दोननांगौ थांब्लानो जाबाय आं थाङा आरो आंखौ माब्लाबाबो लांफैफिननो नाङा बा दावखा गाव हौवा मानसिया गुरै जानानैब्लाबो नोंखौ लांनो फैदों थेवबो नोङो एसेबो गंलायासै दे दावखा जेब्ला नों गोसो जागोन जेब्ला नों गाबनो गोनां जागोन अब्ला गोसोखांनानै आंनि न'आव थांफिनब्लानो जाबाय जेब्लायबो नोंनि थाखाय दरजाया खुला लांफैनायावबो थाङाबालाय मा खालामनो आं आइयाबोथ' बेमार सिरियास जानानै दङ आफायाबोथ' आथिं लेंग्रा जाना दं न'खरनि खामानि सोर मावगोन नोंखौ संनाय खुरनायखौ संनो हागोन खुरनो हागोन बिमा बिफाखौ नायनो हागोन थेवबो जि सुनाय न' फोसाबनाय थुरसि सुनाय माखासे खामानिफोरखौथ' हौवा मानसिफ्रा एसेबां मावजोबनो हाया दावखाया थांथारलाब्लाथ' सोरखौबा खामानि मावग्रा सासेब्लाबो लानानै थांनो नांखासिगोन आं खामानि मावग्रा सासे मानसिखौनो नागिरनांसिगोन नाथाय सोरखौ मोननो औ दैजिनि फिसाजोखौसो रायलायहैनाया मोजां जागोन खोमा खोनादोंमोन दैजिलाहा बिराद असान्थियाव दङ आरो फिसाजोआबोथ' गोबां आलाय आथानि जानानैसो दङ होननानै खोनादों बिथिंबो बिस्राबो जेंना जोंहाबो खैफोद गथिखे गावनि न'नि बायदि थाथों जाथों मावथों दांथों आं बेखौनो रायलायहैनि र' हरगोन ना हराथाय दैजियाबा